खुलुमबाय नोंथांमोनखौ फुंबिलिनि गोसो गोथारै आरो गोसो गोरबोनिफ्राय बरायबाय। वेलकाम। दिनै 6 सेप्तेम्बर 2020 रबिबार। फैदो दिननि फुंबिलिनि माखासे फिसा गेदेर खौरांफोरखौ फारि फारि मिथिनानै लानि। गिबि खौराङा जाबाय राहुल बसुमतारीखौ खास्रि बिस्रि सिखाजों बुथारखांनायनि उनाव बर' मानसिफोरा जेरावबो सेफ गैया होननानै बुंदों। पुलिसफोरा सन्देह खालामनाय बायदिब्ला बिथांखौ बाइकनि थाखायनो बुथारदों होननानै सन्देह खालामदों। नाथाय दासिमबो बिथांखौ जायबा बुथारदों बैसोर दुथांफोरखौ दासिमबो एरेस्ट खालामनो हायाखै। दा समाया जागासिनो दं फुंबिलिनि 3 बाजि। बे समाव दासिमबो बिथांखौ जाय बुथारदों बेखौ एरेस्ट खालामनो हायाखै। जोबोद दुखुनांथाव जाथाय। जोंनि बे बर'फोरनि गेजेराव बेबायदि जाथाया जाबायानो थायो। लोगोसे गुवाहाटियाव गाबोन पेट्रल आरो डिजेल पाम्पफोरखौ बन्द फोसावनायखौ उथायना होफिननाय जाबाय। मैयाहाय आं नोंथांमोननो भिडिअ खालामनानै फोरमायदोंमोन। बेहाय आं बुंदोंमोन गुवाहाटियाव समबारखालि पेट्रल आरो डिजेल पाम्पफोरा बन्द थागोन होननानै। नाथाय बे बन्दखौ उथायनानै होनाय जाबाय। गुबुन फारसेथिं बर' बिजोंजों बर' बिजोङाव फरायनानै मेट्रिक आनजादाव बिदिसिनि मादाव बयनिसायबो बांसिन नाम्बार मोननो हानाय बर'मा बाथौ आश्रमनि आंनि एक्स फरायसालि बिथां बिनानाव बिदिसा खाख्लारिखौ मैयाहाय बिटिसिनि सेक्रेटारि शुभ लक्ष्मी डेकाया बाक्सा जिल्लानि मुसलपुराव बरायदों। जोबोर गोजोनथाव खौरां जोंनि बे बर' मिडियाम स्कुलफोरनि थाखाय। दानिया फैदो गुबुन खौराङाव। गुबुन खौराङा जाबाय नगाव जिल्लानि राफिकुल इस्लामा गावनि असे हिन्जाव आरो गावनि असे गथ' गोरलैखौ खास्रि बिस्रि बुथारनानै अबथिरा जिउ फोजोबनानै खारखुमानानै दङ। नैबे सावगारिखौ नायबानो जाबाय बिसोर जाहैबाय मुस्लिम मानसि। लोगोसे जम्मु एन्ड काश्मीरनि कुपवारा जिल्लायाव मैयाहाय 2 इन्डियान आर्मिफोरा थैबाय आरो 2आ गोब्राब जखम मोननानै दङ। माने पाकिस्तान हादोरनिफ्राय गुलि फायारिं खालामहरबाय थानाय समावनो इन्डियान आर्मिनि देहायाव नाङो आरो 2आ जायगायावनो थैयो आरो 2आ गोब्राब जखम मोननानै दङ। बेबायदिनो जाथाय जागासिनो दं जम्मु एन्ड काश्मीराव। गुबुन खौराङा जाबाय रेलवे डिपार्टमेन्टआ सेप्तेम्बर दाननि 12 खालारनिफ्राय गासै 80टा स्पेसियेल ट्रेनफोरखौ खारहोसिगोन होननानै मैयाहाय फोसावनानै होदों आरो टिकेटखौ 10 सेप्तेम्बरनिफ्रायनो बुकिं खालामनो हागोन होननानै फोरमायदों। नाथाय उनाव सोलायनोबो हागौ। जेब्ला उनाव सोलायगोन नोंथांमोननो आंनि बे प्रान्जल नार्जारी इउटुब चेनेलाव भिडिअ खालामनानै फोरमायगोन। अब्ला दानिया फैलायदो गुबुन खौराङाव। गुबुन खौराङा जाबाय चाइना हादोरा जोंनि बे हादोरनि लादाखनि गासै 1000 स्कुवेर किल'मिटार हाखौ सिख'नानै लाबाय आरो बेनि उनाव जोंनि बे हादोरा मा खालामखो चाइनिज एपफोरखौ बेन खालामबाय। मा जाखो बेलाय? दा बेखायनो नेपाल हादोर, पाकिस्तान हादोर आरो माखासे हादोरफ्रा जोंनि बे हादोरखौ मिनिहरगासिनो दङ। मानोना चाइना हादोरा जोंनि बे 1000 स्कुवेर किल'मिटार हाखौ सिख'नानै लादों आरो बेनि फारसे जोंनि बे हादोरा जेबो एक्सन लाथ'नाय जायाखै। लोगोसे एक्टर सुशांत सिंह राजपुतनि ओंखाम आरो ओंख्रि संग्रा दिपेश चव्हाणखौ मैयाहाय ड्राग्सनि थाखाय NCBआ एरेस्ट खालामनाय जाबाय। NCB माने नारकटिक्स कन्ट्रल ब्युर'। नोंथांमोना गोसोआव लाबानो जाबाय, एग्जामाव फैनोबो हागौ। गुबुन खौराङा जाबाय आफ्रिकानि सासे निग्र' मानसि ड्राग्स फालांगिरि खालामग्राया कानाडा फिल्म इन्डास्ट्रियाव ड्राग्स साप्लाइ खालामनायनि थाखाय मैयाहाय CCB हानजाजों एरेस्ट खालामजाबाय। CCB माने सेन्ट्रेल क्राइम ब्रान्च। नोंथांमोना गोसोआव लाबानो जाबाय। नैबेनो जाबाय ड्राग्स फालांगिरि खालामग्रा मानसिया। अब्ला दानिया फैलायदो गुबुन खौराङाव। गुबुन खौराङा जाबाय अरुणाचलनि गासै 5 मैहुर खालामग्राफोरखौ चाइनिज आर्मिफोरा खावनानै लांखांनायनि उनाव अरुणाचल गभर्नमेन्टआ बिसोर 5 फलानखौ जोंनि बे हादोराव लाबोफिननांगौ होननानै पुलिसफोरखौ मैयाहाय बेलासियाव नागिरनो थाखाय थिनहरनाय जाबाय दैथायहरनाय जाबाय। दानिया फैदो जोबथारनाय खौराङाव। जोबथारनाय खौराङानो जाहैबाय डक्टर राहुल बसुमतारीनिफ्राय। बिथांखौ थैखांनायनि उनाव जोंनि बर' फिसाफोरा गोबाङानो जोबोद दुखुनांथाव कमेन्ट हरदों। दा बेखौ लानानै आङो मोनसे खोथा गोसोआव फैदों आरो बे खोथायानो जाहैबाय क'क्राझाराव जुदि हारसा डक्टरफ्रा बुथारजानायमोनब्ला बिसोरो मैयाहायनो आन्दलन खालामगौमोन। नाथाय जोंनि बे बर' डक्टरा जरहाट डिस्ट्रिक्टआव बुथारजाबाय। नाथाय जोंनि बर' फिसाफ्रा रावबो बेहाय थांनानै प्रटेस्ट खालामहैयाखै। दा बेखौ साननानै जोंनि बर' फिसाफ्रा माखासे दुखुनांथाव कमेन्ट हरदों। दा बेनिखायनो आंबो नोंथांमोननो बे भिडिअआव फोरमायनाय जाबाय। लोगोफोर, आं जोबोद दुखु मोनदों बिथां डक्टर राहुल बसुमतारी थैनायाव। बिथांखौ खास्रि बिस्रियै सिखाजों हानानै बुथारबाय। बिथाङा सिमां दंमोन, नाथाय बिथांनि सिमाङा फेलें जाबाय। दा जियानो जादोला लोगोफोर, जों बिनि फारसे थाबैनो जोंनि गेदेर गोलावफोरा बिनि फारसे थाबैनो नायबिजिरनांगोन। सोर बुथारदों बेखौ जोङो फासिनि साजा होनो हानांगोन। अब्लासो
बिथां डक्टर राहुलनि जिउमाया सोरगोआव आलो गोजोन जायगा मोनहैगोन। लोगोफोर, दिनैनि फुंबिलिनि रादाबफोरा बेखिनिल'मोन। जुदि नोंथांमोना आंनि बे भिडिअखौ मोजां मोनदों अब्ला भिडिअखौ शेयार खालामथार लोगोफोर, नोंथांमोना शेयार खालाम। आं जोबोर गोजोननाय मोनो आंनि गोसो गोरबोनिफ्राय। दा बेलासियाव मोनसे रादाब फैगासिनो दं, बेलासिनि रादाब, नोंथांमोना नायबानो जाबाय। बाय बाय।